हेल' ब्रादार्स दिनै सेटारडे ओमफ्राय दा एकथा जाबाय आरो एकथा ओमफ्राय दा खामानि जोबखांजोबनानै ओरैबायदि गरमाव बायहेरायाव ओंखारनांगौआ असम्भब थेवब्ला दिनै ओमफ्राय बे गरमनिनो न'आव थानो बानानै बेरायथावथाव माबायाव थांनो नागिरदों एसे दुगैलाहैनोसैलाय ओमफ्राय नायदो सोर सोर थाङो लामायाव एसे थिखोदलाबाय लानानै थांसै सोर सोरखौ लोगो मोनो दा थाव सोनो थांग्रोनि आरोखि एकदम थावा गैथारला नै थावा खुनुरुखुम पेट्रल पाम्पल' सहैगोन बेयो दा सान्दुङा एकदम मस्त नायलांबाय था लोगोफोर आं जा हायो एसे सेयार खालामनो नाजानोसै मा जालाजोबखो आं हमनोनो हायासै थाव सोनो फैबाय भारत पेट्रलियामनियाबो बन्द ओमफ्राय दाना भारत पेट्रलियामनि बन्दखाय एसाराव फैबाय एसाराबो बन्द दा नै थिथागुरि बारनानै नैबे एनआरएलआव थांगासिनो दङ थिथागुरि बारनायनि एनआरएलआव ओमफ्राय दा बेयावबो गैयाबाथाय सेस थावाथ' गैला नारनाङाबानो जाबाय खुनुरुखुम दंदांलै बेहा दङ सोनानै लानि र' सरि गाइस आंनि बाखिखिनि माखासे फुटेजआ गासिबो माबा मोनसे मारै जाया आंबो हमनो हायाखिसै डिलिट जालाजोब्बाय ओमफ्राय दा बेयाव जों फैनानै डाइरेक्ट बेखिनियानोसै माखासे फुटेजआ गायब जाबाय ओमफ्राय नैबेयाव जों लेबु थेबु लगायनानै जाबाय ओमफ्राय साम'खा रिभाराव फैनानै लेबु थेबु लगायनानै जाबाय ओमफ्राय दसे जों बारा जेबो लाबोआखै हठात जानाय प्लानिंथ' ओमफ्राय नै लेबु थेबु जानानै दुगैनोसै आरो ओरैबायदि गोग्गो दै नै खांख्राइखौ सिन्थाय नायै हमनो हायोलै आं बिराद दुखु मोनबाय आरोना फुटेजआ माखासे डिलिट जाबाय बोरैबा ओमफ्राय बेयाव जों ओरैनो दुगैलाबायबाय गोदाव सोराव माथो खालामबावनो बेयाव बेनोसै लाइफआव गाबोन मावनांगौ खामानिखौ दिनैनो मावनानै लाबाय इन्जय खालाम लाइफआव मालाबाबो उनथिं नायनो नाङा स' बेनो आंनिफ्राय आरो इन्जय खालाम बेजों लोगोसे गावबा गाव देहा आरो गावबा गाव हेल्थखौ केयार खालाम आरो सेफटि फार्स्ट आं मिथिया आंनि थाखाय इउटुबनि केरियारा माबायदि जागोन खिन्थु आं मिथिया आरोना मा जागोन बा इउटुबाव आं भिउ मोनो साबस्क्राइबार मोनो मा मोना बेफोरखौ आं बारा मेटार खालामा माने आं लाइफआव मालाबाफोर आं मेम'रिस गालांनो हागोन नामा बे टाइपनि होननानै आं ओरैनो इउटुबाव फिसा भिडिअ आपल'ड खालामदों स' नोंथांमोन आंखौ जुदि गावनि साननानै नायोबा नाय
आरो नायाबा नाया नोंथांमोननि गोसोनि खोथा आं बेखौ बुंनो थाङा नोंथांमोन आंनि दिनै भिडिअ'आ एसे माखासे फुटेजफ्रा डिलिट जाबायथ' आं एसे दुखु मोनदों आरो